दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनै जोङो नैबे सिजुसा सेन्टारनिफ्राय मोनसे बाइक रेलि प्रग्राम लादों। दा बेयाव जोङो नैबे जोंनि जितु इउपिपिएल जि कर्मीफोर दिनै 1000नि बारा दिनै नैबेयाव जोंनि कर्मीफ्रा बाइक सालायनो थाखाय ओंखारबोदों। दा बेनिखायनो जोङो बेजों मोनसे रोखा फोरमायनो हायो जे फैबाय थानाय जितु जि इलेक्शन 22 तारिखआव जे एबार नेक्स्ट गोदानै जोंहा प्रमोद बर'आ जे चिफ जाफिनगोन बियो दिनै जोंनि नैबे बाइक रेलिनिफ्राय फोरमान खालामनो हायो आरो जोंनि रौतानि बिजाथि मानगोनां डक्टर निजुत चौधुरिया जे देरहागोन बियो खाथां जाबाय। मानोना जोङो नैबे ओनसोलनिफ्राय जिहेतु जोङो 9000नि बारा जोङो भट हरनो थाखाय ट्रेक्टरनो भट होनो थाखाय रायजो राजाफ्रा रेडि जानानै दङ। दा बेनिखायनो दिनै जोङो खाथां बुंनो हायो। मानोना दिनै नैबे बाइक रेलि ओंखारनायनिफ्राय नोंथांमोना नुदों गोबां रोजा रोजा माने जोंनि रायजो राजा आरो इउपिपिएलनि जि सोद्रोमाफोर दिनै ओंखारबोदों बेनो मोनसे फोरमान। ओरैनो दिनै जोङो मोनसे टारगेट लादों जे नैबे सिजुसानिफ्राय जोङो नावमारासिम जे बाइक सालायनायनि सानदों। नाथाय समखौ नायनानै जों बेसेबांसिम थांनो हायो बेखौ जोङो नाजागोन। नाथाय नौमारासिम थांनो थाखाय बयबो जोंनि कर्मीफ्रा गोसो जादों। नाथाय जोङो टाइमखौ मेनेज खालामनानै हयथ' बबेबा मोनसे गेजेर जायगायाव जों फोजोबनायनि खोथा सिन्था खालामदों।